खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय दा नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोदान खौरां लानानै फैदों गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय गिबियावनो दङ हाग्रामा महिलारि बिथांनि अभारटेकिं लानाय हाबाफारि बियो मैयानि सानाव जोबनानै थाङो अभारटेकिं फारिलाइ जोबनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे प्रेस मिट होदोंमोन आरो बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदोंमोन जे प्रमद बर'नि जेसेबां साख्रि होदों बे गासैबो साख्रिया इलिगेल आरो बे गासै इलिगेल साख्रिफोरखौ बिथांमोना गासैखौबो केन्सेल खालामनाय जागोन होननानै बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा बुंदोंमोन प्रमद बर'नि दैदेननाय सरकार एबा इउपिपिएल दिल्लीआ एलपि इउपि जिटि पिजिटि फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड आरो लोगोसेनो पिसिडिसि सेक्रेटारि बे गासैयावबो बिथांमोना खालि जानानै थानाय पस्टआवहाय बिथांमोना रिक्रुटमेन्ट होदोंमोन गासै 3,352निख्रुइबो गोबांसिन रिक्रुटमेन्टफोरखौ बिथाङा होदोंमोन 2004 मायथाइयाव एलपि इउपि 887 2025 आव जिटि पिजिटि 1631 लोगोसेनो फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड 413 पिसिडिसि सेक्रेटारि 420 बे गासै पस्टफोरनि रिक्रुटमेन्टखौ बिथाङा 5 बोसोरनि गेजेराव होदोंमोन जेब्ला एलपि इउपि जिटि पिजिटि रिक्रुटमेन्ट जादोंमोन अब्लाबो बे समाव गोबां सुबुंफोरा बिदि अजद दिखांदोंमोन जे प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जाय बिजाथिफोरा मोननांगौ बे बिजाथिफोरनो होआखै होननानै बिथांमोना गोबां सुबुङा बिदि अजद दिखांनायखौ जों नुनो मोन्दोंमोन थिग बेबायदिनो फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड आरो पिसिडिसि सेक्रेटारि बे जेब्ला रिक्रुटमेन्ट जादों अब्लाबो गोबां सुबुङा बिदि अजद दिखांदों जे प्रमद बर'आ इलिगेलि साख्रिखौ होदों होननानै अब्ला सोंलुआ बे समाव बेसो जे प्रमद बर'नि सरकाराव गासै रिक्रुटमेन्ट जानाय 3,351 गासै साख्रिफोरा केन्सेल थांमारगोन नामा मैयानि सानाव हाग्रामा महिलारि बिथाङा प्रेस मिटआव मा बुंदोंमोन ससे भिडिअ नोंथांमोना नायनानै लादो प्रमद बर' डाঙৰীয়া যিখিনি এপইণ্টমেণ্ট দিছিলে কিছু ইলিগেল আছে সেই ইলিগেল বিলাক কেনসেল হ'ব আকৌ আমি নতুন দিব बे साननैसोनि गेजेराव नारा गोबां अखा हानायनि जाहोनाव दार्जिलिंआव गोबां दैबाना जानायखौ जोङो नुनो मोन्दों बे दैबाना जानायनि जाहोनाव दासिमहालागै 20 जन सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय आरो गोबां न' बां लामा दालां बे गासैखौबो बिदि सेरखाय बेरखां नस्थ' जानायखौ जोङो नुनो मोन्दों सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला गोबां सुबुङानो मिसिं जानानै दङ आरो बे मिसिं जानाय सुबुंफोरखौ रैखाथि हान्जाया दासिमबो नागिरगासिनो दङ बिटिआर रेकर्डनि जे आसाम गभर्नमेन्टआ 16टा डिपार्टमेन्ट पावार एन्ड फांसन बेखौ लानानै थांदों होननानै जोङो मिथिना मोन्दोंमोन नाथायब्ला 27 डिसेम्बर 2003 मायथाइयाव बे लांजानाय पावार एन्ड फांसनखौ प्रमद बर'आ लाबोफिनदोंमोन होननानै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनथिहोदों बिनि सायावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि सानाव मा बुंखो बे ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लादो 16টা বিভাগ ডিসি সকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিল যোৱাকালি আমি ডিসি সকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছো যে এতিয়াৰ পৰা ডিসি সকলে বিটিচিৰ কাম-কাজ নাচায় बर'नि सासे जाखांफुनाय फावखुंग्रि सुदेम सना बिथाङा हाग्रामा महिलारिया सरकार दानो हानायनि थाखाय बिथाङा हाग्रामा महिलारिनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरदों बिथाङा मा बुंदों नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नायनानै लादो बिपिएफ सरकाराहाय सरकार गठन खालामनो हाबाय नैबे 2025 मायथाइयावहाय जोंनि बिटिसि आवहाय आरो बिथांमोनानो फिन खेबसेबावथ' नङा ब्रैथि खेबनि थाखाय आरोबाव सरकार गठन खालामनो हाबाय बेनि थाखायनो आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आं बेखौनो बुंनो सानोखि बिथांमोना जिहेतुके सरकार गठन खालामबाय आङो मिन्थिनो हायो एबा जों गासैबो बुजिनो हायो कि बिथांमोना जोंनि रायजो राजा बिथांमोननि हेफाजाबजों एबा बिथांमोननि भट होनायजोंनो बिथांमोना देरहानो दिनै जयग जाबाय आरो बेखौ गासै नोंथांमोनानो पाब्लिक बिथांमोनानो बिथांमोनखौहाय जयग खालामदों दा बेनि थाखायनो जेन बिपिएफ सरकाराबो रायजो राजा बिथांमोनखौ बिथांमोननि मान होनायखौ जेबो नासयालासिनो बिथांमोना जेन मोजाङै नैबे फैबाय थानाय 5 बोसोरावहाय मोजां सरकारखौ सालायलाङो जोंनि गासै बर' हारिनि गासैबो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ गासैखौबो बिदिनो गोजौ फारसे लांनायाव जेन मदद खालामो बेखौनो आङो बिथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय बिदिब्ला रायजोफोर दिनै रादाबा एसेनोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै